हेलो गाइस नोंथांमोनखौ आंनि पुर ब्लग इउट्यूब चेनेलाव दिनै आरो खनसे फिनसे बरायफिनबावबाय आं दा दिनै नोंथांमोननो सिगाङाव माने दाखालि जितु 7 तारिखे आं मोनसे भिडिअ होआखैमोन होनबा गेमस्रि आरो जेम्स आदाखौ माने बर' फिल्म इन्डास्ट्रियाव माने बेन खालामनायनि मोनसे भिडिअ होदोंमोन ना 7 तारिखे बेयाव मोनसे जुथुमा जादोंमोन नालाय रायन' इक' रिजर्टआव ओमफ्राय बे 7 तारिखेनो आङो बेलासियावनो होदों आरोना बे भिडिअखौ आपल'ड खालामनानै ओमफ्राय दा खोथाया जाहैबाय माने दा माबाया जोंना जेम्स आदाया जितु बे बेन खालामनाय बर' फिल्म इन्डास्ट्रियाव बे बेन खालामनायखौ जोंना जेम्स आदाया माने जेबो प्रब्लेम मोनाखै बियो बे एग्रिमेन्टनि थाखाय राजि आरोना बियो गनायथि बे एग्रिमेन्टनि थाखाय आं नोंथांमोननो बे भिडिअखौ ससे देखायग्रोना होनि क्लिप्सखौ नायदो रायजाजोब्बाय नोंथांमोना पाब्लिकजों बेनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय सरि आरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खेबसेबाव जय हिन्द आङो नोंथांमोननि बे एग्रिमेन्टआव आं मन्जुर आं नोंथांमोनखौ जेबो बुंनो गोनां गैया आरो आं फंनैसो बाथ्रा बुंगोन दा बेखौ खोनासंनानै लाबानो जाबाय जाय दिनाव 2019 आव दावराव जादोंमोन बै समावनो बेन खालामबाय होननानै बुंदोंमोन मालासिम बेनमोन आं बेखौबो मिथिया आरो बै समनिफ्रायनो आं बेन बाथ्राखौ खोनानानै आं दिनैसिम भिडिअ बानायाखै फिल्मबो बानायाखै आं एलबामबो बानायाखै आं रावजोंबो ओंखाराखै नंगौना नङा आं नोंथांमोननि खोथाखौनो लानानै आं सोलिबोखादोंमोन नाथाय आं माब्लासिममोन बै बेन्डआ बेखौबो आं जेबो मिथिया दिनैसिमबो मिथिया आरो रावनिबो सोङाखैमोन जास्ट आं नोंथांमोननि खुगानिफ्राय खोनानायखौनो आं मानिनानै सोलिबाय दङ नंगौना नङा अब्ला दिनै आरो नेक्स्ट टाइम बेन्ड होननानै खोनाबाय गुड थेंक इउ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बेनो आरोना गाइस माने जोंना जेम्स आदाया जेबो प्रब्लेम गैया माने सिगांनो आगोलावनो खनसे जितु 2000 मायाव जाखो बियो 19आवसो ना मा जाबाय नामा गोसोआव गैला आरोना बेखौ जितु भिडिअ भाइरेल जादोंमोन ना गेमस्रि आब'नि ओमफ्राय बे समावनो 20 इयार्सनि थाखाय बेन खालामबाय होननानै बुंनाय जादोंमोन आरोना खिन्थु बियो रियेल नंगौना नङामोन बेखौबो मिथियामोन खिन्थु मानसिफोरनि खुगानिफ्राय बिदिनो खोनानो मोन्दोंमोन आरोना 20 इयार्स ओमफ्राय जोंना जेम्स आदाया बे समनिफ्रायनो फिल्म इन्डास्ट्रियाव फैखायाखैमोन आरो बियो माने एलबामबो बानायाखै जेबो मुभिबो बानायखायाखै बेन खालामबाय होननायखाय बियो बे एग्रिमेन्टखौबो मानिनानै लाखादोंमोन आरोना ओमफ्राय दाथ' आरो दा कमप्लिटलि बेन खालामबाय होननानै जेनेबा दाखालिनि एग्जिकिउटिभआवनो बुंखाबाय स' बेयावबो जेम्स आदाया जेबो प्रब्लेम गैया माने मानिदों आरोना बे एग्रिमेन्टनि थाखाय स' बे भिडिअखौ आं नोंथांमोननो देखायनो होननानै दिनैनि भिडिअखौ खालामनाय जादों बे भिडिअखौ नोंथांमोना माने फुल भिडिअखौ नायनोबा आङो डिसक्रिपसनाव लिंकखौ होना दोनदों सोरबाफोर नुवाखैबा डिसक्रिपसनाव थांनानै नायबानो जाबाय ओमफ्राय दासान्दिथ' आरो गेमस्रिनिफ्राय जेबो रिप्ले फैयाखै आं बिनि भिडिअ फैथ'वाखै फैबाथाय नोंथांमोनाबो सोरबा साबसक्राइब खालामना लानायफोरा नुखागोन गेमस्रिनिखौ ओमफ्राय आंबो नेगासिनो जेबो रिप्ले मोनाखै आरोना बिनिफ्राय गेमस्रिनिफ्राय जोंना जेम्स आदायाथ' टेनसन गैया मानिखाबायानो ना बेन खालामनायनि थाखाय जेबो प्रब्लेम गैया गेमस्रिनिफ्राय जेबो रिप्ले मोनाखै आरोना गाइस नेनानै थादो उनफोराव मा जायो नोंथांमोना जितु नैबे भिडिअ बेखौ फुल भिडिअखौ नायनोबाथाय डिसक्रिपसनाव आं लिंकखौ होना दोनदो डिसक्रिपसनाव थांनानै भिडिअखौ नायबानो जाबाय आरोना गाइस आङो दिनैनि भिडिअखौ नैबेखौ बेयावनो दोननोसै दे नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन गाइस बाय बाय